आच्छा सार दिनैनि बे मेलखौ मानि थाखाय लानाय जादों? जों बयबो मिथिगौ दिनैहाय 30 अक्ट'बराव जोंहा बाय इलेक्सन दङ आरो बिनि थाखायनो दिनै जोङो पाब्लिक मिटिं जोङो लागासिनो दङ मोनफ्रोमबो जायगायावनो दिनै भटफोर हाबनानै बा ब्लकफोराव हाबनानै रायजोफोरजोंहाय जेन'बा जोङो मिट मेरुवाइ खालामगासिनो दङ जे दिनैहाय जिनिसा जोङो नैबे जायगायाव आथिगरनि सिङाव थानाय BCDC-आव जेसेबांखिनि रायजो राजाफोर दं बिसोरजोंहाय जोङो दिनैहाय सावरायदों आरो दिनैहाय बेवहाय जे मिटिं खालामदों जोङो बियो दिनैहाय खुब पजिटिभ आरो थांनाय बारावबो जोङो खुब मोजांनो भटखौ मोनदों BTC इलेक्सनावबो आरो थांनाय बारनि MLA इलेक्सनावबो जों खुब मोजां मोनदों बे एरियायाव गतिके एबार बिनि साबसिन मोनदों होननानै दिनै बेनि रायजो राजाफोरा जोंनो खोथा होदों आरो दिनैहाय जोङो बिभिन्न जायगायाव दिनै गिदिंनानै नुदों 28 नम्बर जे समस्तिनि विभिन्न जनगोष्ठीनि गेजेराव हाबनानै जोङो जिखिनि मिथिनो मोनदों जे दिनै UPPL आरो BJP आरो EJP नि केन्डिडेट जिरन बसुमतारिया बेवहाय देरहानायखौ रावबो लाखिनो फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियावहाय रायजो राजाफोरखौ माबायदि हेफाजाब होनानै बेसेबांसिम भटआव देरहाजानो लुबैयो सारा? जों होनदों जे दिनैहाय जिनिसा देरहानायाथ' जोंहा 100%खा खिन्थु जोङो दिनैहाय गोबांसिन भट लानानै जोङो दिनैहाय देरहानायनि थाखायनो दिनै खामानि मावगासिनो दङ देरहानाया जोङो केम्पिं खालामाबो जों देरहाखायोमोन खिन्थु दिनैहाय जोंनि केम्पिं खालामनाया जाहैबाय गोबां भट लानो थाखायसो दा गतिके थांनाय बाराव जेसेखिनि BP एबा भट लानानै देरहादोंमोन बिनि डाबल भट लानानै जोङो एबार देरहागोन। মিত্ৰজোঁট চৰকাৰৰ UPPL আৰু AJPৰ নেতৃবৃন্দ ইয়াতে আছে আমাৰ ৰাজ্যৰ জনগণ ইয়াতে উপস্থিত হৈছে এইটো কাৰণে আমি আহিলোঁ যে মানে BTR এটা পাতিব আহিব লাগে এইটো কাৰণে আমাৰ যি UPPLৰ কেণ্ডিডেট মিত্ৰজোঁটৰ কেণ্ডিডেট জিৰণ বসুমতাৰী কেনেকৈ মানে বিপুল ভোটে জয়ী কৰিব পাৰে এইটো কাৰণে আহি আছে ইলেকশ্যনত আপুনি ৰাইজত কিবা মেছেজ দিব নেকি? ৰাজ্যবাসীক মানে ভাল পৰিৱেশ দিব বিচাৰিছে ডাঙৰীয়াৰ কাৰণে আমাৰ ৰাজ্যবাসীক